खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि मोसानो मोजां मोनग्रा बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आलायारन फाउन्डेसना लानानै फैदों हारसिं मोसानाय बादायलायनाय स्टेप आप बड'लेण्ड मुंनि टाइटेल होनानै आलायारन फाउन्डेसना हारसिं मोसानाय बादायलायनाय खुंनो थाखाय थियारि जादों नंगौ आलायारन फाउन्डेसना मोसानो मोजां मोनग्रा बिजाथिफोरनि थाखाय स्टेप आप बड'लेण्ड मुंनि टाइटेल होनानै हारसिं मोसानाय बादायलायनाय खुंनो थाखाय थियारि जादों आरो बे बादायलायनायनि थाखाय गासै मोनथाम थाखोआव बान्था सायख'नाय जागोन बे बादायलायनायनि थाखाय गिबियाव अडिशन लाग्रोनाय जागोन बे अडिशना 14 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन गुवाहाटीनि गुरसक आन्चलिक जातीय बिद्यालयानि साखाथियाव थानाय CEC बिल्डिंनि 3थि फ्ल'राव आरो बेनि उनाव 21 डिसेम्बराव अदालगुरिनि आदाम रेस्टुरेन्टनि साखाथियाव थानाय गलमा मा दुर्गा स्टुडिय'आव 28 डिसेम्बराव तामुलपुरनि मथंगाफुरि पार्कनि साखाथियाव थानाय कालचारेल कमिउनिटि हलाव लानाय जागोन 11 जानुवारियाव बाक्सानि सिमला बाजारनि साखाथियाव थानाय केसि कलेज हाजुआयाव 18 जानुवारियाव बङाइगावनि हिमालया हटेलाव आरो जोबनायाव 25 जानुवारियाव क'क्राझारनि मदन मोहन फार्मासिनि साखाथियाव थानाय आर्ट एन्ड मोशन डान्स जेडि र'डआव खुंनाय जागोन आलायारन फाउन्डेसना खुंनो लानाय हारसिं मोसानाय बादायलायनायाव देरहागिरिया 51,000 रां बान्था मोननो हागोन सेथि रानार आपनि थाखाय 31,000 रां बान्था आरो नैथि रानार आपनि थाखाय 15,000 रां बान्था होनाय जागोन जाय बिथांमोना आलायारन फाउन्डेसना खुंनो लानाय हारसिं मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो गोसो बिथांमोना 7002814844 अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन जोंनि दिनै बे बर' निउस बा बर' खौरां नायग्राफोरनि बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आं बिग्राय बसुमतारी दा जों मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों बयबो जोंनि जे BTC बा आसामनि मोसागिरि बिथांमोननिसिम दा बेनो जाहैबाय जोङो मोनसे सल' डान्स कम्पिटिशन खुंनो नागिरदों आलायारन फाउन्डेसननिफ्राय मोनसे NGO बियो बेनिफ्राय जों खुंगोन दा बेनि टाइटेलानो जाहैबाय स्टेप आप अफ बड'लेण्ड दा बेखौ जोङो अडिशन लाग्रोनाय जागोन अडिशनखौ जों सानजा फारसे गुवाहाटीनिफ्राय लानानै ओरै क'क्राझारसिम जों लाबोगोन गिबियावनो जोङो 14 डिसेम्बराव लागोन जोङो गुवाहाटीयावहाय गुवाहाटीनि गरसुक नियार आन्चलिक जायित्य बिद्यालया CEC बिल्डिं 3rd फ्ल'र बेवहाय जों लागोन बेनिफ्राय जोङो 21 डिसेम्बराव लागोन जोङो गलमा चक उदालगुरियावहाय दा बेनिफ्राय जों लागोन 28 डिसेम्बरावहाय तामुलपुराव लागोन कालचारेल कमिउनिटि हलाव मथंगाफुरि पार्कनि साखाथियावनो दं बियो बेयाव लागोन दा बेनिफ्राय 11 जानुवारि 2026 नि याव जोङो सिमला बाजार बाक्सा केसि कलेज बेवहाय जों लागोन आरो बिनिफ्राय जोङो 18 जानुवारियावहाय 2026 नि बेवहाय जों लागोन हटेल हिमालया सापागुरि नियार बङाइगाव आरो बिनिफ्राय जोङो जोबथारनायाव 25 जानुवारि बा 25 जानुवारि 2026 नि जोङो क'क्राझारनि जे दानि जाबाय थानाय आर्ट एन्ड मोशन डान्स एकाडेमि नियार मदन मोहन फार्मासि बेवहाय जोङो जोबथा अडिशन जागोन 26 जानुवारियाव स' बेखिनिखौ आं फोरमायहरबाय बयनिसिमबो आरो बेनिफ्राय जोंहा रेजिस्ट्रेशन फिसखौ जोंहा बारा खालामनाय जायाखै मात्र 1500 बा 1500 खालामनाय जादों आरो जाय बिथांमोना रेजिस्ट्रेशन खालामगोन बेखौ जोङो बेनारावबो होखादों अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन बारक'ड होनाय दंखायो बारक'डआव स्केन खालामबानो लिंकआ अपेन जागोन दा बेवहाय थांनानै बयबो अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन आरो बादायारिफोरनि ड्रेसफ्रा माबायदि गाननांगोन एक्चुअलि ट्रेडिशनेल बर'नि जागोन बा जेनेरेलि गाननो हागोन नामा आच्छा बादायारिफोरनि ड्रेसखौ जोङो जेनेरेलि खालामदों अडिशनावहाय जा जि गोसो बेखौ गाननानै मोसानो हागोन आरो नोङो जिखिनि सं गावनि चयस खालामनाय बे संजों मोसानो हागोन अडिशन खिनियाव आरो अडिशननि उननिखौ जाय सेलेक्ट जायो बेखौ जों उनावहाय इनफरमेशनखौ होगोन बादायारिफोरनि थाखाय माबाफोर सुबिदा दं नामा औ बादायारिफोरनि थाखाय जोङो जाय बिथांमोना विनार जागोन बिथाङा नोगोद 51,000 बेखौ मोनगोन फार्स्ट प्राइजआ बेनिफ्राय फार्स्ट रानार आप बिथाङा मोनगोन 31,000 ओमफ्राय जोंहा सेकेन्ड रानार आप बिथाङा मोनगोन जोंना 15,000 बा 15,000 बेखौ मोननो हागोन बेजों लोगोसे विथ एलं सार्टिफिकेट एन्ड ट्रफि बेखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि बे बड'लेण्डआवनो जेसेबांनाखि मोजां प्रडाक्शन दं बेफोराव जों बिथांमोनखौ चान्स होनाय जागोन लोगोसे मेथाइफोरा बर'नि बा जेनेरेलि जागोन नामा मेथाइफोरा जेनेरेलि जागोन अडिशन राउन्डआव जाय गोसो बेखौ मोसानो हागोन गावनि चयस मथे आरो मेथाइनि डिउरेसना 2 मिनिटनिफ्राय 3 मिनिटनि गेजेराव जानांगोन बे आरो हयथ' मोसाग्राफ्रा गोजान फैनो हागौ बिनि अनगायै मोसाग्राफोरनो थानायनि माबाफोर सुबिदा होगोन नामा गोजान गोजाननिफ्राय फैनाय जे बेखौ जोङो अडिशन खिनियाव होनाय जानाय नङा गावनो फैनानै मेनेज खालामफैनो हागोन
गावनो गाव मेनेज खालामनांगोन बेखौ जोङो जास्ट माने बे माबाखौल' होनाय जागोन आरो मा होनोमोनलाय जायगाखौल' जों खोन्थाना होनाय जागोन बे बुस्थु आरो बादायारिफोरनि जिखिनि बैसो बेयो सिमा दं नामा? औ जे बैसो बेयो 14 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरनि गेजेराव जागोन। लोगोसे नैबे नोंथांमोननि बादायलायनायाव जाज हिसाबै सोरबायदि मानसिखौ सेलेक्ट खालामो? अडिशन खिनियाव जोंनिफ्रायनो सासे जाज थागोन आरो लकेल जे जायगायाव लागोन बेनिफ्राय लकेल सासे जाज थागोन बे सानैनि गेजेरावनो जाज खालामनाय जागोन। जोङो फाइनालावहायसो जोङो फाइनाल राउन्डसिमाव जोङो बेलेगनिफ्राय बा नेसनेल लेभेलनि जाज लाबोनो जों नाजागोन आरो। नैबे मोसानायाव अनलि बर'ल' जागोन ना जेनेरेलि जागोन? मोसानायाव लेंगुवेजआ जेनेरेलि जागोन जार जि लेंगुवेज लानानै मोसानो हागोन आरो बेजों लोगोसेनो जों जाय बिथांमोना देरहागोन बा जाय बिथांमोना टप 10 सिमाव थांगोन बिथांमोननि थाखाय जों मोनसे सुबिदा लाना फैदों। जोंनि जे बेवहाय जाय देरहागोन बिथांमोनहा जे थेरापिस्ट सेन्टार जोंहा मोनसे रायलायबाय थानाय दं सोलिबाय थानाय बेफोरावहाय माखासे जोंनि थेरापिस्ट बा बे माबाखौ बिथांमोनाहाय 20% सिमाव डिसकाउन्ट मोननो हागोन। बेनिफ्राय जोंनिफ्राय कार्ड मोनसे लाना मोनगोन बिथांमोना बे कार्डनि थ्रुयै बिथांमोना बेयाव थांबानो डिसकाउन्टखौ मोननाय जागोन आरो बेखिनि। बादायारिफोरनि लिमिटेसनफोर थानो हागौ नामा? बादायारिनि लिमिटेसनथ' अडिशन समाव बेबायदि गैया। जोङो बेनिफ्राय सेलेक्ट खालामगोन जोङो बादायारि जेसेबांखिनि फैया जेसेबां जायगानिफ्राय जोंना मोनद' जायगायाव जे अडिशन जागोन बे मोनद' जायगानिफ्राय जोङो 105 सेलेक्ट खालामगोन टटेल। रेजिस्ट्रेसननि थाखाय माबोरै खालामनो हागोन? रेजिस्ट्रेसननि थाखाय बिथांमोना बेनाराव होनाय बारकड दंखायो बेवहाय अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन आरो हयथ'बा जाय अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो हास्लाबा बिथांमोना अन दा स्पट फैनानै रेजिस्ट्रेसन खालामफैनो हागोन। अन दा स्पट खालामनो थाखाय अफिसियेलि माबाफोर जिरायनायनि जायगाफोर दं? अन दा स्पटनि थाखाय जायगायाव जोंहा मोनसे जिरायना थाखागोन मानसि रेजिस्ट्रेसननि थाखाय बेवहाय फैनानै सुलाग लाफैबानो बिथांमोना बेवहाय मोनगोन फर्मजों लोगोसे आरो फर्मजों लोगोसे बे फर्मखौ मोनखागोन बिनिफ्राय बिथांमोना एज प्रुफ डकुमेन्टस लानानै फैखाबा मोजां जायो आरो बिनिफ्राय फट' गांनै पासपर्ट। लकेसना ओरैबायदि अनलाइनाव खालामनो हागोन आरो जे जायगायाव अडिशन जागोन बेवहाय डाइरेक्टलि फैनानै बिसोरो बिथांमोना अफलाइन अन दा स्पट रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन। बयनिसिमबो जोंहा बिराद मोजां सुबिदा लानानै फैदों नोंथांमोन बादायारिफोरनि थाखाय माने गिबि खेबनि थाखाय जोङो जोंनि फाउन्डेसननिफ्राय बे कम्पिटिसनखौ लाबोजेनदों। बयबो अननानै जोंजों हेफाजाबजों लोगोसे बयबो माने बेखौ गोजौ लेभेलसिम लांनो थाखाय बयबो हेफाजाब होफै। जोङो फार्स्ट प्राइजखौ एकदम एसे बुरजा होदों लोगोसे जुदि नोंथांमोना जोंजों सापर्ट होयोबा नेक्स्टआव जों बिनिफ्राय बांसिन आवगायलांनो थाखाय जोङो बांसिन होनो नाजागोन। बयखौबो खावलायबाय गुरै। नोंथांमोननि अडिशनाव उइनार जानायफोरा इयुननि समफोर फिल्मफ्राव गानो मोननायनि माबाफोर चान्सफोर दं नामा? बेखौबो जोङो माने लासैनो नाजालांगोन जाहाथे बै देरहाखांनाय उन्दै गथ'साफ्रा माने जेरावबो चान्स मोनथों आरो बे कम्पिटिसनजों लोगोसे जोङो माने देरहालांनाय गथ'फोरखौ जोङो एलबाम बा माबा मोनसे जोङो टारगेट लादों। माने जाफुंसारोबाथ' जोबोद मोजांनि खोथा बेनि थाखायनो बयबो जोंजों हेफाजाब हो। नोंथांमोननि बादायलायनायाव रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय माबाफोर खावलायनो गोसो जायो नामा नोंथांमोननिफ्राय? औ अभियासलि बेथ' नायखानांगोन माने जोङो जेला फाइनाल लेभेल जाहैयो अब्ला आरो खनसेबाव नोंथांमोननि गेजेरजों जों फोरमायहरगोन माने अबेखिनियाव जाहैगोन अबे डेटआव जाहैगोन बेखौ लासैनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो फोरमायगोन।